बाथौ आश्रम जथाइ आफादजों खुंफुंजानाय हारोंथाइ आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। दुलाराय आसाम नाङैनो बाथौ आश्रम जथाइ आफादा खुंफुंनाय 2022-23 नि हारोंथाइ आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावना होयो। गासै गं 22 फरायसालिनि सा 1339 फरायसाफ्रा जिरायनाय बे आनजादाव सा 191 फरायसाफ्रा 80 जौखोन्दोनि गोजौआव नाम्बार लानानै उथ्रिसार जादों। दिनै बेनि सायाव बाथौ आश्रम जथाइ आफादनि गाहाय नेहाथारि हांगामा बर'आ गुवारै मिथिहोदों। बिथाङा मिथिहोबावनाय बादिब्ला बे आनजादाव 80% नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ अदालगुरि जिल्लानि खैराबारियाव खुंजानो गोनां बाथौ आश्रम जथाइ आफादनि खुंगा 22थि गेट टुगेदार जुथुमायाव बरायनाय जागोन। बाथौ आश्रम जथाइ आफाद थामहिनबा बाथौ आश्रम क'र्डिनेशन कमिटि बेयाव थांनाय जानुवारिनि 29 खालार खालि जोङो हारोंथाइ आनजाद खुंनाय जादोंमोन। बे हारोंथाइ आनजादखौ जोङो बोसोरै खुंनाय जायो। बिदिनो देग्लाय बोसोरावबो जानुवारिनि 29 खालार खालि हारोंथाइ आनजादखौ खुंनाय जादोंमोन, टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन। बेवहाय जोंनि जथाइ आफाद हिसाबै बे आश्रमाव गासै 33 आश्रमफोर दोङो। बेनिनो बे आनजादाव गासै 22 गं आश्रमफोरा बाहागो लादोंमोन आरो गासै फरायसाफोरा आनजाद होदोंमोन 1376। बिनिनो आनजादाव नुजाथिदोंमोन 1339 आरो जोंनि जथाइ आफादनि नेम बादियैहाय जाय फरायसाफोरा बे आनजादाव 80 जौखोन्दो मोनो, बे फरायसाफोरखौ जोङो बोसोरफ्रोमबो जोङो थुलुंगाखां होनाय हिसाबै मान बिलाइ आर'नाइ ओरै होननानै जोङो थुलुंगाखांनाय बान्था होनाय जायो जोंनि गेट टुगेदार जथाइ आफादनि गेट टुगेदार जुथुमायाव। देग्लाय बोसोराव गासै 1376 फरायसाफोरनि गेजेराव गासै 1339 फरायसाफोरा आनजादाव नुजाथिबाय। बेनि गेजेरावनो 80 जौखोन्दो फरायसाफोरनि अनजिमाया जाहैदों 197 जन फरायसाया 80 जौखोन्दोनि सायाव नाम्बारखौ मोनदों। दा जोङो 197 जन फरायसाखौ बे बोसोराव खैराबारियाव जुथुमनो गोनां 21थि गेट टुगेदार बेवहाय बरायनाय जागोन। क्लास 1आव गासै 80 जौखोन्दोनि सायाव मोनदों गासै 12 जन। बिदिनो क्लास 2आव मोनदों 26 जन। बेनिफ्राय क्लास 3आव जोंनिया मोनदों क्लास 3आव 19 जन। ओमफ्राय क्लास 4आव 35 जन। क्लास 5आव गासै 35 जन। क्लास 6आव 33 जन। क्लास 7आव 17 जन। क्लास 8आव 22 जन। गासै 191 जन फरायसाया 80 जौखोन्दोनि सायाव बांसिन नाम्बार मोनदों। बे जोङो 80 जौखोन्दोनि सायाव बांसिन नाम्बार मोननाय जोंनि अनजालु फरायसामोनखौ जोङो जोंनि जथाइ आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय जोङो जोबोद साबायखर आरो गोजोननायखौ बावहरबाय। आरो लोगोसे जोङो खावलायबावो आथिखालाव फरायबाय थानाय जायफोर फरायसाफोरा फैगौ बोसोराव जे हारोंथाइ आनजाद खुंगोन, बे हारोंथाइ आनजादाव जों गासैबो बाहागो लागोन, फरिखाखौ मोजाङै होगोन बेखौ मिजिंथिबाय। देग्लाय बोसोरनि हारोंथाइ आनजादाव 80 जौखोन्दोनि सायाव मोननाय फरायसाफोरनो जोङो जोंनि फारसेनिफ्राय जथाइ आफादनि जानानै जोंनि गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरनाय जाबाय।